दे बिथाङा बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन दङ रिजनेल पार्टिफोरखौ बेयाव बिथाङा डिनाय खालामनाय, अपमान खालामनायनि बिथाङा जेबो मरेल राइट्स गैया। बेनिखायनो जोङो कन्डेम खालामदों। फैबाय थानाय समाव बिथाङा जाथिय इन्टारेस्टखौ लानानै जोंनि जे माहारियारि आफादफोर, बे माहारियारि आफादफोरखौ खुनु पद्दय बिथाङा बेबायदि अपमानजनक बाथ्रा बुंनाय, इनसाल्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिटिआर बा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बा बर'नि खैफोद आफोदाव आनासेबो कन्ट्रिबिउसन गैयै जाय बेक्ति, बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ टारगेट खालामनानै, इनसाल्ट खालामनानै जे अपमानजनक जे बाथ्रा बुंदों, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय आरो माहारि आफादफोरनि थाखाय खुनु पद्दय बियो गनायजाथाव नङा। राइजिं बड'लेण्ड, बड'लेण्ड बुब्लि, एनबिएन, लोगोसे बड'सा खौरां बिजोंनि खौरां फोसावगिरि नोंथांमोन, गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिदों। दिनै जोङो नोंथांमोनखौ हांख्रायदों, बेयाव माखासे जोङो फोरमायनांगौ बाथ्राफोर दं। थांनाय 23 आवगस्ट खालि बिटिआरनि इएम अरुप कुमार दे मानगोनां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ टारगेट खालामनानै बिथाङा बावैसो सान सिगां फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे काउन्सिल बिसायख'थि, बे बिसायख'थियाव रिजनेल पार्टिफ्रा खौसेयैनो बिसायख'थियाव गेलेनांगौ, बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथाङा आपिल खालामदोंमोन। आरो बे आपिल खालामनायखौ काउन्टार खालामनानै बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंदों जे सोरबा बबेबा जातिय आफाद बा बबेबा मोनसे संगठननि दैदेनगिरिया बुङोब्लानो राजनिति हान्जाफ्रा खौसे जानो हाया। आरो आथिखालाव बिथांमोनहा बिजेपिखौनो सरखार दाथारगोन आरो बिजेपिनि जेनाखि सक्ति, बे सक्तिखौ बिथांमोनहा श' खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा जे रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि एपिल खालामदोंमोन, बे एपिल खालामनायखौ बिथाङा इनसाल्ट खालामनानै सोरबा दैदेनगिरिया बुंब्लानो खौसे जानाय बेबायदि नङा। आरो बिथांमोनहा बुंदों काउन्सिल इलेकसनाव बिजेपियानो बिसायख'थियाव देरहागोन। दा दिनैनि थारिखआव अरुप कुमार दे बिथांखौ आं सोंथि खालामनो नागिरदों, अरुप कुमार दे बिथाङा बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन दङ? दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय लानानै बर' हारिनि गुबुन गुबुन जातिय आफाद, माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा सम आरो थासारि परिबेसफोरखौ नायनानै जातिय इन्टारेस्टआव खौसेथि गोजोनखौ हास्थायनानै सम सम जोंनि राजखान्थि आफादफोरखौ ज' जानांगौनि थाखाय बाथ्रा बुंबोदों। आरो दिनैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा, आइ आफाफोरनि खौसेथि, गोजोन आरो जेब्लायबो सान्थिखौ हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा रिजनेल पार्टिफोरखौ एपिल खालामदोंमोन। दा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै बुंदों। न' डाउट, माखासे खौरां बिजोङाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि नामखौ लायाखैब्लाबो बिथाङा टारगेट खालामनानै जिहेथु बुंदों, जाय मानसिया बिटिआर बा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बा बर'नि खैफोद आफोदाव आनासेबो कन्ट्रिबिउसन गैयै जाय बेक्ति, बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ टारगेट खालामनानै, इनसाल्ट खालामनानै जे अपमानजनक जे बाथ्रा बुंदों, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय आरो माहारि आफादफोरनि थाखाय खुनु पद्दय बियो गनायजाथाव नङा। बेनिखायनो कन्डेम खालामदों जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। जाय मानसिया बर' हारिनि आनासेबो कन्ट्रिबिउसन गैया, बे कन्ट्रिबिउसन गैयै मानसिया जातिय इन्टारेस्टआव रिजनेल पार्टिफोरखौ खौसे जानांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जे आपिल खालामदों रिजनेल पार्टिफोरखौ, बेयाव बिथाङा डिनाय खालामनाय, अपमान खालामनायनि बिथाङा जेबो मरेल राइट्स गैया। बेनिखायनो जोङो कन्डेम खालामदों। फैबाय थानाय समाव बिथाङा जातिय इन्टारेस्टखौ लानानै जोंनि जे माहारियारि आफादफोर, बे माहारियारि आफादफोरखौ खुनु पद्दय बिथाङा बेबायदि अपमानजनक बाथ्रा बुंनाय, इनसाल्ट खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना जों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं, बै माहारियारि आफादफोरासो मिथिगौ बर' हारिया। थांनाय 50 बोसोर सिगांनिफ्राय बेसेबां दुखु जारला, बेसेबां खैफोदखौ चेलेन्ज खालामनानै दिनै बे थासारिसिम मोनफैदों। आरो बे समाव बिथाङा बर'नि जातीय आफादफोरनि सायाव अपमान जनक बाथ्रा बुंनाय, बे बुंनायनि।